सिनायनाय नुदोंनो अबावबाफोर नुदों नामा इउटुबाव नुदों इउटुबाव नुदों बिनिखायनोथ' सिनायनाय नुदोंनो आंखौ ओमफ्राय नोंलाय नोंबो नुदों आयौ बेबो नुदों माथो बापरे गासैबो नुजोबदों नामालै अच्छा दे हेल' गासैबो रोंजोबखायो माथो नायबाय थायोना आच्छा बिदि लानोसै आरो ना हा बियो ना बा माथो इलाय बिनिखायनो भिटामिन लागासिनो ना भिटामिन नागासिनो आच्छा बिथांना जाबाय देवबार बिथांना समबार बापरे एखेबारे मिलायथारदोंलै बे गेला बिलालाय मानो गेला बिल थाखोलै मा गेला सानजौफुनि गाहाम हामलायनायावनो रिसिभनायखौ नोंथां बयनिसिम मोजांसे रोंनानै जाबाय आसा खालामो नोंथां गासैबो मोजाङैनो दं दायो आङो दंफैयो अरां आरो ना अरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां मोनसे जायगायावथ' बे अराङाव मा जागासिनो जागोन माने गाबोन 21 नालाय दिनै 20 मार्च थ' गाबोननिफ्राय बे अराङावनो माने बाथौनि माबा मोनसे प्रग्राम दं आरो ना थ' दानो खोन्थाथ'ला मानोना दिनै बेखेवबाय बे गोदान बाथौ मन्दिरखौ दिनै बेखेवबाय थ' बिखौ देखायनोनो थांगासिनो ओमफ्राय 21-22 प्रग्राम जागोन आरो ना थ' बारा गोबाव गैलिया थ' बेयाव थांनानै जोङो नायहैसै मा खालायखो ओमफ्राय गोदान मन्दिरा बोरै थ'दो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' आङो सफैबाय बेनो जादों अरांनि बाथौ थानसालि गोदान नालाय बिनि बेखेवबाय आरो ना थ' बेनिखायनो ओमफ्राय बेजों लोगोसे सिलभार जुबलिबो ओमफ्राय डिस्ट्रिक्टनिबो बाथौनिबो माबा मोनसे प्रग्राम दं आरो ना थ' बेखौनो जोङो सोंसै आदा सासेनाव थ' आदा दे नोङो बुंना होलाय होमबा खुलुमबाय ओमफ्राय बेयाव गाबोननिफ्राय अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि माइथाइ फोरबो खुंनाय बे हाबाफारि जागोन बेनिफ्राय 22-23 उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 34थि बोसोरसालिया जुथुमा बे हाबाफारिया जागोन दा गासैबो रेडि जाजोब्बाय दिनै अरां बियाबा गाहाय दरखं गोदानै लुफुंनाय गोदान थानसालि बेखौ दिनै बेखेवबाय फिथा हास'बाय थ' गोबां गाजा गोमजा जागोन बेयाव गासिबो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ लोब फैना बाहागो लानो थाखाय आं खावलायहरबाय ओमफ्राय आसामाव जेसेबांनाखि बाथौ माबाफोर दं बिसोर गासैबो बयबोथ' मिथिखायो ना मिथियो स्टेटनिफ्रायनो फैखागोन दा स्टेटनिफ्राय फैनाय नङा बेयाव उदालगुरि जिल्लानि जागोन आच्छा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानायफ्रा फैगोन अके थ' दायो जोङो सिङाव थांनानै गोदान माने बाथौ थानसालिखौ नायहैसै मानोना दिनैसो एक्जिबिसनखौबो नायहैगोन थ' नोंथांमोना भिडिअ नायबाय थादो थ'दो दायो होमबा जोङो सिङाव थांसै ओमफ्राय नै बिथांमोनाबो हेल' आरो ना गासैबो हेल' रोंजोबखायो नै बेबो हेल' ना हेल' आच्छा मियासो थेंक इउ दे ओमफ्राय मन्दिरखौलाय नायबाय थानसालिखौ बोरै मोनदों मोजां ना नोंथांमोनालाय मा खाथिनिनो ना आंबो एसे नायहैसै होमबा आंथ' हाबनायनि सिगांनि जोङो नायसै नै गेटआवबो बानायना दोनदों आरो ना सेरजा हमना दोनदों ओमफ्राय ओइलाय गोजौआव सिफुं ओमफ्राय बे दामनायखौ मा होनोथाय ओमफ्राय बे साइडआव दं जेनेबा नै माइनाव लाबोदों आरो ना माइनावथ' जोङो सिङावनो हाबसै दायो जोङो एसे सिङाव हाबना नायसै थ' बोरै नै दिनैसो बेखेवदों नालाय एखेबारे पुरा गोदानखा आरो ना अके थ' नै सेन्देलखौ बावनो दोनथ'नोसै एन्ड देन हाबसै आरो ना ओइलाय नै नायदो बापरे बिराद गुसुथार माथो बिराद गोदान मोदोमखादों आरो ना ओमफ्राय नै नायदो बेथ'
बे माने सिङाव थाबाय आरोना ओमफ्राय सिङाव नै ओमफ्राय नै बिथाङानो जादों दौरि ना गाहाय दौरि ना मा जेनेबा बेसे नैथि दौरि ना औ साबैसे थायो ओरैनो साथाम बेवहा साथाम दं माने मोनसे थानसालियाव आरोना सानैथारा हेड दोङो सानैथारा हेड आदसा फोसावगिरि दोङो औ आसारिफोर दोङो औ बेनो आरो आदसा औ बिनिफ्रायनो एसे भिडिअ औ नोंथाङा औ बेयाव फैलाय एसे थ' बे गेजेरावथ' मोनबैसे दं जेनेबा 18टा ना 18टा खांख्ला मा होनो खांख्लानो खांख्ला औ बिनि उनाव मायाजे मायाजे ओमफ्राय सिजौआ ओइ बाहेरावसो ना आदसा ओइलाय बाहेराव ओमफ्राय बै माइनाव बिन्दो ना ओमफ्राय बै जाबाय बाराजा आदसा बे जाबाय बाराजा ओमफ्राय बे मोनसेयालाय बे बोराइ बाथौनि बिथा आदसा बोराइ बाथौनि बिथा आदसा औ दे नै मालाय सेंग्राफोराबो गामसा गानना फैलायदों ओमफ्राय बेनिखायनो बिराद फट' थिखांगासिनो मोजां नुदोंथ' ओमफ्राय नोंसोरलाय माला गानो गाबोनफोर नामा गाबोन आरोना दे दायो हरैजाय थांसै ओइलाय हरैजाय थांसै आरोना ओमफ्राय बिनि हरैथ' जोङो थांथ'ला बेयाव माने ओरैजाय वासरुम दं आरोना वासरुम थ' बिनि उनावनो थ' जोङो ओरैनो थांसै थलायनो सिनायनाय नुदोंनो अबावबाफोर नुदों नामा इउटुबाव नुदों इउटुबाव नुदों बिनिखायनोथ' सिनायनाय नुदोंनो आंखौ ओमफ्राय नोंलाय नोंबो नुदों आयौ बेबो नुदों माथो बापरे गासैबो नुजोबदों नामालै ओमफ्राय नै बेयाव फाउन्टेन बानायना दोनदों मोनावफोरावसो सारगोनदां बेखौ आरोना गाबोननिफ्राय स्टार्ट खालामसिगोन अबस्से मोनाव बिराद मोजां नुगोन बेखौ जेसिबि गारिसो माथो आंजों फटक लानोनो फै इया नै बेबायदि फट' लागोन ना थिक नै जेनेबा बेथ' जाबाय मन्दिर नालाय बाथौ थानसालि मानो मन्दिर बुंगासिनोथाय बाथौ थानसालि नालाय ओमफ्राय बिनि गोजौआवबो नायदो ओइलाय बे डिमापुरनि मा होनना बुंगोनथाय नोंथांमोना कमेन्टआव लिरहरलाय डिमापुरनि मा होननानै बुंगोन बेखौलाय सिगां राजाफोरनि आरोना अके थ' बेथ' जाबाय मन्दिर थ' बिनि साइडआवनो प्रग्रामा ओरैसो जागोन थलाय बिजों हाबलांसै जोङो र' थाबनो थांनांगोनलै मानोना कालार होगासिनो नालाय बिजों हाबनानैनो बापरे बे कालार मोनबेसे कालार थायो बेयावलाय मोनबा कालार आरोना ओमफ्राय नै फिरफिलाफोरखौ गाबोनसो बिरहोगोन ओमफ्राय बे सेंग्राफोरखौनो सोंसै आरोना बिसोरो मा खालायगासिनो बेयाव आदसा मा खबर मा मेंबाय नामा मेङाखै नै ओरैनो जना दं नोंसोर मा बिनिनो ना अरांनिनो बिसोरलाय मा खालायगासिनो मोजाङानो आंलाय सानदों फ्रि फायारसो गेलेगासिनो नामा दे थ' नै बेयावनो जेनेबा फिरफिला आरोना थ' बेफोरखौ जेनेबा गाबोनसो बिरहोगोन मानोना गाबोननिफ्रायसो प्रग्रामा स्टार्ट जागोन नालाय नै मोनबेसे फिरफिला दंथाय दायो नै मानसिफोरा दहायनो फैनानै थांबाय मानोना फुं बेलायाव फुङावनो जेनेबा 10टाफोरावनो बेखेवखादों बेखौ माने MLA माजबातनि MLA जेनेबा चरन बर' सारा फैनानै बेखेवफैबाय आरोना थ' दहायनो मानसि दंमोन दाथ' गैले गासैबो थांजोब्बाय मानोथो नेबाय थानांगौ दालाय गाबोननिफ्रायसो प्रग्रामा नालाय थ' नै बेफोरखौ बानायगासिनो रेडि खालायगासिनो नै स्टेजआबो कमप्लिट जासिगोन अबस्से जाथ'वाखै दा नै गोबां खामानिफोर दंबावोदां नै बेनो जादों स्टेजआ कमप्लिट जासिगोन अबस्से बारा गैला दे नै साउन्ड मिउजिक सिस्टेम दायो जोङो थांगासिनो एक्जिबिसन साइडआव जेराव जानोबो मोनगोन ओमफ्राय बायनोबो हागोन आरोना थ' नै ओरैनिफ्राय मोनसे गेट बेबो मोनसे मेन गेट ओमफ्राय बेजों हाबनानैसो नै हरै थांजागोन आरोना एक्जिबिसन माने ओरै माने बर'नि न' बेफोरखौ बानायदों आरोना बर'नि न' बेजों लोगोसे दखान हारि ओमफ्राय जाग्राबो आरोना गेटनिफ्राय हाबबोबानो बेनो जादों एक्जिबिसननि माबाया आरोना गेटआ थ' थलाय बिजों हाबसै जोङो थ' हाबनाय लोगो लोगोनो बापरे माथो बिराद दखानफोरखौबो लाबोबाय नै माथो गथ'फोरनि मेगना बेयावसो नांग्रोखागोन फुरा चिप्सआव
ओमफ्राय नै बेजों लोगोसे ओरैजाय गस्लानि आरोना गस्लानि ओमफ्राय ओरैजाय नै फिथाफोरनिसो माथो एखेबारे जागासिनो र' जोङो ओरैजाय गिदिंना फैसै दसे गादां गिदिं फैनो जोङो मा होनो लन्थन नङा दे एसे गिदिंना फैसै आरोना ओमफ्राय नै मादैमोनाबो बिराद सानगासिनो बोरै मा होनांगौ मेंबाय ना मा आब' मेंबायना नै गाबोननिफ्राय स्टार्ट जासिगोन नालाय थ' बेनिखायनो दिनै जेरैबाबो फोजोबनांगोन आरो खामानिफोरखौ नै बावबो नै मादैयाबो बिराद जावगासिनो बापरे हायोलै मादैयाबो औ दायो आइजोफोरजों हायो नामा गासै खामानिफोरखौ मावजोबखायो मालाय ओमफ्राय नै हरैबो बेयावथ' नै रेडि जाबायानो दायो नै फाननाय स्टार्ट जाबायानो दां नै दख'नाजों लोगोसे गासैखौबो एसे फालिजों माथो मोजां फालिथार बापरे दानाथ' नै रेडिमेड मोनो नालाय मोजांथार माथो आच्छा बिसोरखौ बेखौनो सोंसै दे होननानैखौनो बेसे गोजाननिफ्राय फैदों ना खाथिनिनो उदालगुरि मा जायगा रौता साइडनि बाहिनगाव आच्छा बाहिनगावआव आंना लोगो दंलै बिसोरना मा गामिमोनथाय मा नाममोन नै बेथ' जादों फ्रन्ट पार्ट नालाय ओमफ्राय बे दखाननि नै गेजेरावनो बेनो अपेन स्टेज आरोना बेयाव मेथाइफोर खनबाय थागोनदां ओमफ्राय दखानाव बायै एन्जयबो खालामनो हागोन ओमफ्राय बिनि उनावबो नै ओरैजायबो दखान दंब्रा नै ओइ माथो बे साइडआव बिराद सलिडखासो माथो नै मोजां माबाखालै नै पेट्रलफोरनि ओमफ्राय नै बे साइडआवबो माथो बापरे नै माथो बिखा सोरनो होनांगौ ओइ आङो आंनि रजेनि थाखाय नायना लांनांगोनलै नै नायदो बा माथो बिराद बरिया मोदोमखादों हिर'फोरा ओइ बेथ' माबानिसो दा मडेलनि आच्छा जोंनि फेमिलिनि मानसिफोरा खाथ्राखालै ओमफ्राय बेलाय दे फट' औ दे दायो नै बेयावबो बिराद गोथाव फानगासिनो माथो आच्छा बिनि उनावनो जोङो दायो नायसै बे बर'नि न'खरखौ आरोना थ' नै बिराद मोजाङैनो बानायना दोनखादों एखेबारे थोरैनो नै बावनो जेनेबा मा होनो बाथौ सिबिसालि ना मा होनना बुंगोन बेखौ आदै मा होनना बुंगोन बे जायगाखौलाय बेखौ मा होनना बुंगोन बे सिबिसालि ना मा सिबिसालिखौनो होनगोन ना आच्छा एसे रोंदों माथो आंबो बाथौ सिबिसालि एसे हायो माथो नोंथांमोनानो फोरोंदोंबा नै बाख्रियावलाय माइरं दोनदोंना दोनाखैथाय माइरं नङालै माइ ओमफ्राय बेनो जादों न'मा न'आ आरोना बेनो बेखौलाय मा बानायदोंमोन मोसौ गलि ना ढिकि ना आच्छा ढिकि एसे आसामिसजोंबो एसे खाथि थांबाय नालाय बेनिखायनो खनथामसो सोंबाय आरो ओमफ्राय नै माथो जि दाग्रा दं आरोना बेयाव थाक थक दागोन आरोना ओमफ्राय नै माथो नै बेखौलाय माबारि मैगं बारि ना मा होनोमोनलाय बेखौलाय मैगं बारि माथो फुलकबि बान्धर कबि नै अलकबिबो दं ओमफ्राय नै बिनि खाथियावनो दैखर आरोना आयौ दैखराबो बिराद गोथौखालै गोग्लैनांगौबाथ' थैखागोन बाव ओमफ्राय नै माइबारिखौ नायखादो माथो मोसौ मानै बापरे ओमफ्राय बेजों लोगोसे बे साइडआवनो पायखाना ओमफ्राय बेथ' नै खुन्थिया बारि ना मा होनना बुंगोन बेनो जादों फुख्रिया नै माइबारिया ओमफ्राय नै बे मोसौफोरखौनो एसे नायसै बिराद दामब्रा खामाथोलै मोसौ मानैयाबो
गोलाव गोलावखा माथो गुफुर गुफुर गाननानै बिराद जावगासिनो आस्ते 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 बवा मादै गथ'आलाय गाबाखै नामा ओइस गथ'आबो बिराद दलद थादों माथो ओइ माथो दाउब'बो दं दाउब'आबो गियाखै माथोब्रा बिरानो ओइलाय ओमफ्राय ओरै माइ गायगासिनो ओइ मादै ओइ मादै नोंलाय मा बेलावखौ गिया नामा मादैया बेलावखौ गिया मिथिबायना दानि बायदि सिख्लाफोरनि बायदि एव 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 गिनानै खारा दनसो नालाय बिनि साइडआवनो आरो ओरैजाय दखान आरोना बे दखानफोरखौनो नायसै जोङो बाव हाबनाय लोगो लोगोनो साना दुकान बेथ' बिराद सेल जाखागोनलै मोनाव ओइलाय बे नांथारगौ ना मोनायाव आरो नांगोन ना मोनायाव बारा बांसिन गाबोन बारा नांगोन मोनाबिलियाव बांसिन सेल जागोन ओमफ्राय माथो नै बवा माथो सिख्लाफोरनि लुबैनाय बे बिराद बलियाखा ओमफ्राय ओरैलाय मा ओमफ्राय नै आङो जाग्रोबायलै जिलापिखौनो बर'आवबो जिलापिखौनो होनखायो दा लावदुम आयौ लावदुम बर'नो फिथा दहाय फुंनिफ्रायनो बानायखादों दै बिसोरथ' आं नुहरदोंथ' उदैयानो बुंखादों दे जालांगोन दे अके जालांसै र' फिथा लावदुम साबस्क्राइब खालामदों थेंक इउ दाथ' बानायथ'वाखैना दहायनो बानायखाबाय बेयावनो जालांसै र' बे माबानि मा होनना बुंगोन बे मा होनो बे दखानफोरनि माबायाव माने फार्स्ट जालांसै आरोना आङो दिनै लावदुमसो जाखागोन फेभरेट उदालगुरिनि लावदुम बर'नि मुंदांखा फिथा गिबिसिन फिथा बेनो दां लावदुम ओमफ्राय आब'मोनालाय बेसे गोजाननिलै जों गोजान नङा बे एरियानिनो खाथिनिनो ना अरांनिफ्राय 1.5 किल'मिटार थानांगौ बिदिनो बवा माथो गोमोसो बवा खाथ्रालै आङो फ्रियाव जायाखैलै लोगोफोर नै फैसा होबाय आङो होनांगोनथ' आरो एफा खस्थ' माने हेफाजाब होनाय जागोन आरो ना थेंक इउ फैनायनि थाखाय आरो फैबावगोन र' गय जाथ'ला गय ओरैबाबो जाखाया आङो बारा दायो उदैखौ आरोबाव दुंहोनानै फुल जाहोनानै आरो ओरैजाय एसे थांसै नै बेफोरावबो दखाना बेयावबो अबसे मामा सावगोनथाय गाबोनफोर दिनैथ' माबानो हाला अनासिफोर सावगोन नामा अनासि एन्थाबफोर मा अनासि फिथा लावदुम पक'रि आलु चप गाबोन जानो फैगोन आङो गाबोन जों फिथा लावदुमखौ जानानै आंबो लावदुम जाना थांसै आरो बेनिफ्राय माथो बे स्टाइला बिराद आलदाखा माथो फामे बिबार बायदि आच्छा ओमफ्राय बे बुस्थुखौलाय मा होनोमोनलाय बेखौ औ थबसि ना बा बिराद मोजां माथोलै बेसे दाम बेलाय सारिस' औ दा मोनाव हगारगोन नालायथ' नोंथांमोना जुदि गाबोन फैयोबा ना सारिस' फैसा लानानै फैखा ओमफ्राय नै बेजोंनो माथो बिराद गोथावखा ओइलाय बेबो आरो एखेबारे मिठा पान ना मिठा पान आच्छा ओमफ्राय ओइलाय इयावनो बिराद भिर जागासिनो मानि आच्छा आइसक्रिम नालाय आइसक्रिमनि दखाना बिराद भिर जागासिनो आरोना आच्छा बेजों खाथियाव थांसै औ नै आइसक्रिमा बिराद सेल जागासिनो माथो भिरानो भिर नै दखानिया बेनो बिराद खुसिथार मालाय जोब्बायानो दा नैबेसो ओमफ्राय नै ओरैजायबो बानायगासिनो मा बानायगासिनो लावदुम ओमफ्राय मा मोनगोन घुगनि चाना भाजा दाउदै
गाबोन फैयोब्लाना ओइ मोखांनि दखानावल' जानाङा बिजोंबो हाबफै ओमफ्राय थिगसे जाफैनो हागोन बेयाव ओमफ्राय नै जोंथ' बे दखान माबा फारसेनिफ्राय ओंखारबाय नालाय थ' बिनि सिगाङाव बिनि साइडआवनो ओइलाय ओंखाम जाग्रा आरोना नोंथांमोननियाव जुदि बे दखानफोराव जुदि ओरैनो बेथ' मा होनो खुगानि लुबैनायखौ सुफुंनो थाखायसो जोङो बे सिंग्रा माबा माबि जायो नालाय ओमफ्राय उदैखौ जुदि मोजाङै सुफुंनांगौबा नै बेयाव मोनजागोन आरोना ओमफ्राय बेयाव ओंखामखौ फ्रिसो मोनजागोन थ' बेनिखायनो बेयाव फैबानो मोनजागोन ओंखामखौ बेयाव फैनो हागोन आरोना नै बेनो जादों नै बेनो जादों आरोना एरियाया ओमफ्राय ओइलाय हरैजाय संग्राया हरैजाय आरोना नै बे साइडआव संगोन आरोना गोथाव संखागोन एखेबारे टेनसन गैया फैबानो जानो मोनखागोन आरोना नै बेयाव आदसा दे हेल' गासैबो रोंजोबखायो माथो नायबाय थायोना आदसा गाबोननिफ्रायथ' रेस्ट मोननाय नंला बिराद संनांगोन मोनबैसो दं केराहियालाय बाब्रे सानख'नोनो हाया माथो आरो दंबावोसो नै ओइलाय आरो बहायना दोनबावदोंसो ओंखाम संग्रानि हेडआलाय मेनेजारालाय सोरथो ओइलाय आदसा नै गुदाम आदसा इयाव गुदाम बेयावलाय मा मैगंफोर दं नामा मिरामिसनि आइटेम लागोन नालाय आदसा ओइलाय दैनि कुनु टेनसनानो गैया 6000 लिटार 2000 लिटार बेसेबांथ' लोंबावनो आरो नै बथलनिबो दंबावोसो बेफोरखौ जेनेबा लोंनो थाखाय होगोन आदसा ओमफ्राय आइटेमसा मा थागोन जेनेबा मिरामिस नालाय थ' मा होगोन जेनेबा दिनैनि आइटेमाव जाबाय नाम्बार 1 पनिर ओमफ्राय मिरामिस भाजि मोनसे ओमफ्राय दालि ओमफ्राय ओंखाम ओमफ्य लाब्रा बे आरो रसगुल्ला खालामबाय माथो लेटेस्टआव लास्टआव मिस्टि आरो लास्टआव मिस्टि बेयाव फैबा जेनेबा मिरामिसथ' मोनजागोन दे मानोना जेनेबा गोबाङानो जेनेबा सर' जाबाय नालाय बेदर माने नङाबानो ओंखामानो हाबनो नागिरा खिन्थु बेयाव फैबा हाबगोन अबसे पनिरबो दं नालाय ओंखामफोरखौ रावबो गाराखै माने मिरामिसजों जाफायनाय हिसाबै मानसिफोरा ओंखामखौ पुरा फुल जालांदों आरो दाना जों मानसिफोरा बिराद खम जोरनाय जाबायलै बेदर अमा बेदरफोरखौनो थिगसे जालाबायो नालाय ना बेनिखायनो खम जानांगौ अबसे बेदरफोरखौ ना इन्जिना हामा जायो इन्जिना गाज्रि जागोन गाबोननिफ्राय नै बिराद बरिया सलि जाखागोन बे महिलाफोरखौबो एसे लाहैसै मानोना बिथांमोना मैगंफोरखौ एसे हाना होगोन नालाय ओमफ्राय आदैमोना एखेबारे संगोन आरो गोथाव मैगं हाग्रा आरोना गाबोनथ' एखेबारे चक हाखागोन ना आदसा दिनैथ' आं जाफैयासैलै गाबोन जाफैगोन आङो दे जागोन आदसा जों संनायखौ जाफै ओमफ्राय आरो साबैसे मैगं हाग्राफोरा बेसाङानो आदसा बाब्रे नोंसोरल' ना आरो दंबावो 30 जनसो जागोन जानांगोनथ' आरो गाबोननिफ्रायथ' बिराद भिर जागोन नालाय दे आरो गाबोन लोगो मोनबावगोन दे थागोन ना दे गाबोन ना जायो दे गाबोन फैबावगोन आरो ओइलाय इदि लानोसै आरो बियो ना बा माथो इलाय बिनिखायनो भिटामिन लागासिनो ना भिटामिन नागासिनो बेना हारम'नियाम ओमफ्राय सिफुं ना बापरे दे देवबार नामा देवबार दैमारि बापरे देवबार बापरे ओमफ्राय आयं नालाय समबारफोरसो नामा समबार दे माथो आदसा बिथांना जाबाय देवबार बिथांना समबार बापरे एखेबारे मिलायथारदोंलै मैगं हाग्राफोराबो बिराद इन्ट्रेस्ट खालामनो हायो अबसे मा गामिनि हिरामाति
हिरामाती हिरा दोङो ए बेसे बेसे गोजानाव गोजाना गेलाबिल बे गेलाबिलालाय मानो गेलाबिल थाखोलै गेलाबिला सकनि नामा गेलाबिल मा गेला बर' गामि नालाय बै माबा जुमायखौ लोंबाय थायो ओंखायनो गेलाबिल बर' गामियाव आच्छा मोनो नालाय ओ बे गेला नामा आच्छा दाबो मोनो नामा आच्छा अट'मेटिक आच्छा दे दा आच्छा दा बैसागुआवलाय ओमफ्राय बेसे गोबावनिखौ मोनलोंगोन बैसागुआव माससेनिया 6 मासनि बोसोरसेनिबो ओइ फैनांगोनलै होमबा गोथां जानाया गोजाया ओइ थांनांगोन र' होमबा फिसिदो मास मोनसे जाबाय फिसिदो औ कापसेयानो गोजा कापसे लोंबाय जागोनानो सा आङो उदालगुरिनिनो आंबो दे औ हिरामातीनि आइजोफोरनि थाखाय जै आरोना माथो बिसोरबो बिराद इन्ट्रेस्ट गोनांसो बेबायदिनो इन्ट्रेस्ट गोनां जानांगोन अबसे गाबोन बिसोरो मैगंफोरखौ हागोन नालाय चुक निन्जा काट होखागोन थ' बेनिखायनो नोंथांमोना बेयाव फैनो हागोन ओमफ्राय लास्टावनो ओइयाव थांनानै भिडिअखौ एन्ड खालामसै ओइयाव ओंखाम जाखांना फैनानै नै मादैनाव जोंना गय जाफैनो हागोन आरोना ना मादै नै बेबायदि जायोबा नै मादैनि बायदि गुस्थि गोजा खालामनो हागोन आरोना बेनिखायनो दायो भिडिअखौ एसेबांनो दोनथ'नोसै थ' नोंथांमोनना अननाय होननायखाय आरोबाव साबायखर बावो नोंथां बयनिसिमबो ओमफ्राय थ' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ ओमफ्राय गाबोनबो नाजानोसै फैनो थाखाय थ' बिदिनो भिडिअखौ एसेबांनो दोनथ'नोसै तब तक के लिए लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय गोजोन्थों